जुखाम आबाद मावदो जुखाम आबाद नैबे नै 19/19 आरोना ओमफ्राय दा बेखौ गासै 25 बिगा हायाव गायगोन आङो नैबिसनिया सब आंनि गोजा आरोना दा बिसनिखौ गायनोसै दा बोरै जायो उनावहा रिजाल्टखौ मिथिसिगोन आरोना बोरै जायो दा मेचिनजों गायगासिनो दं आङो सासे मुस्लिम आंनिनो गोदोनि उन्दैनि लोगो दा बियो आंखौ मेचिनजों जेनेबा पार बिगा 600 लायो आरो बियो ओमफ्राय आंनि थाखाय दा बेयो 500 थाखायाव मावदो आरो पार बिगायावहा जोबोद खम बेसेनावनो जायो ओमफ्राय हासार सारनाय मा सारनाय गासिबो खरसाया उनावसो दाजाबदान खमबासो मिथिगोन आरोना बेटे भागत लाखिस नाকি भागत लाखिस ना नैबेनो आरोना मेचिना আপুনি ক পার বিঘা কেমান লয় ক 600 টাকা পার বিঘা 600 টাকা কোনেবা যদি লাগিলে মোক মানে কন্টেক্ট করলে হল মই আছা 19/19 খেতি কৰিছে টোটাল আমি 25 বিঘা কৰিছে হয় না এতে এতিয়া আমি সব এটো আমাৰে খেতিটো এটো আৰু এবাৰ কেনেকা ৰিজাল্টটো হয় আমি চাম হয় না এতে হয় হয় আপুনি ক'ত আনিছিল এটো মেচিনটো এটো আমি খাৰপিটিৰ পৰা আনিছিলো খাৰপিটি আনিছিল ন বহুত ভাল কৰিছে দে বস্তুটো ভাল মোৰ এটো খুৰৰ পৰা বন্ধ দেই হয় না হয় হয় খুৰৰ লোক পায় এটো আৰু এতিয়া মোক বহুত হেল্প কৰিছে ভাইটি না হয় हाया जोबोद मोजां आरोना हाखर जाया बालिस्रिया दा बोरै साख्रि बाख्रिबो गैला नालाय दा बेफोरखौनो मावनोसै आरोना उफायथ' गैला मावाबा हिनजाव फिसिनायनि खोथा दं आरो गावनि उदैखौ फिसिनायनि खोथा दं दा बेवहायनो खस्थ' खालामनाबाबो मावना खस्थ'थ' मेनेजल'सो खालामनांगौ गासैखौबो ट्रेक्टरानो हेवजोबो आरो गासिखौबो दा नै गायग्रायाबोथ' मेचिन फैबाय बेनिफ्राय जास्ट फैसाल'सो नांगौ आरो फैसा थाबानो गासैखौबो मावनो हायो आरोना बे बुहुमाव मावनो हायि जेबो गैया दा पार बिगा जेनेबा बेसेबां थाङो बेखौ नायनोसै आरोना उनावहा दाजाब दानख' खालामनोसै बाय